Moes. Moes. Biasa bagi berapa kaba? Punai kira le. Ya kalau naik nak kena hero. Satam bar lewat ni. Akai hom. Oka haनायनि थाखाय नैबे किरपाखौ सोंना लादोंमोन बिदिनो बिखोनाखौ फुबाय बिखोनाखौ जोबोद खस्थ'यै जोबोद गोसा हादोंमोन ना बारा सिजानाया अखादों सिजायोबा बेरामबो जानो हागौ लोमजानोबो हागौ ओंखायनो बेखौ सोंना लानाय जादोंमोन दा अखा गैला बे सोंनायनि थाखायनो अखाया लाजिबाय खोमा अखा गैला अखा गाबाय नै दा सानाबो दा लांखारबाय दा होलायनोसै दहाय जोङो सानल'सोमोन दा साथाम बारिबाय साथाम लाना फैबाय नै हिसाबै दा गायगासिनो गायनायनि थाखाय एसे हाहाकार जादों फुग'नो हाग'वाखै गायग्राफ्रा माखासे ओंखायनो फुग्राफोरखौबो एसे नांगौ जादों एसे बांसिनै बेखौ फुनानै दा फोजोबनो नाजानोसै मा समाव नायनोसै खोथिया जोबोद गाहाय deh fu fu जोबखासिगोन दे बारा गैया